नोंसोरनाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बारा बावनाय जाबाय दिनैयो 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथनि जोनोम सान जोंना ओमफ्रायो डिस्ट्रिक्ट आबसुआ नोलबारि गोजौ फरायसालियाव सावरायमेल माने मिटिं इनि जोनोम साननि नामाव मिटिं लादों आरोना मोनसे ओमफ्राय जोङो बेखौनो खोनासंनो थांगासिनो आरो दायो लोगोफोरा आंना लोगोआ बेनो जाखायो आरोना बुरिरिनो थांबाय थानोसै जोङो दा नायहैनोसै खाथियावनो गा स्कुलाबो न'नि राजनिति खालामब्लाबो संगठनजों जड़ित थाब्लानो राजनितिया नांहैयो बेनो आङो कमप्लिटलि संगठननि खामानिखौ एरायनानै सोलिसिगोन होननानै आङो थांखि लादोंमोन दा लानायनि गेजेराव आङो गोबां साहस खालामनानै बे माबाखौ नुजाफैदों आरो दिनै माने बे थांखि लानाया गाज्रि रोखोमैनो आंनाव हाबदों मानोना जोंना फोरोंगिरि आं आजिखालि मिटिं गाला होननानै स्कुलनि मिटिङावबो आं प्रेजेन्ट थानो माने साहस गैला माने गोसोखौनो आं फिदिंनो हाला माने स्कुलनि मिटिङावबो आं थाफ्राङा दिनै हेड सार थाङोब्ला आंखौ बुंगौमोन आरोखि थाङाब्ला बेनो माने थेवब्लाबो नैबे फंनैसो खोथानि गेजेरजों आयदाजों गोरोबाखैब्लाबो फंनैसो बाथ्राखौ आं मिथिनायखौ बुंबाय दा आसा खालामो फरायसा आफादनि दैदेननायाव हक बर' संगठनफोरनि दैदेननायाव हक नैबे फरायसा साना बोसोरफ्रामबो गोहोम गोरों जानायनि गेजेरजों लोगोसे जोंनि गेजेराव जानायखौल' बुङालाबानो नोंसोरबो इउटुब चेनेल खुलिदोहाय मोनसे इउटुब चेनेल खुलिनो थिनदोंनो इसोरखौ जोङो नोंथांमोनानो जोंनिखौबो साबसक्राइब खालामनांगोन आरोना भिउआनो फैनाय नङा माने ओरैबायदि माने आयु नुवाखै मबाइलफोरा ओरैबायदि हेभिखा हाबैनो नामा सिङाव फै लाबाय नुखाबायानो हा गामबा जांबो दहाय लादों बिदि गाबनायावनो नै बिसना मिटिं खोनासंनाया अबबासो दंफैयो मोसानो खबाइफोरानो आयो मा डिजाइननि नांगौ इसोर नै खबाइ लायै लायै मोसाखांबायदां जोब्बाय मिटिङा नै दायो जोङो थांनो ओंखारबाय थांजोब्बाय मालाय नोंसोर जा सानैजों थांसैलाय आरो मिटिं खोनासंनानै एकदम गरम न' सिङाव आयु फांखायाव थानो मोननासो मोजां मोनबावदोंना एसे लास्टाव फांखा मोनबाय आरो दसे ना नङाबाथ' हानाय नङामोन बेहुस जाखागौमोनहाय आङो दिनैनि दिनाव बिराद सान्दुं गोसा दुंनानै होबाय आरोना थायै थानानै सिगां नङाबा दोमैलु एसे सान्दुं दुंला एसे दोमैलु जाबाय थादोंमोन ओमफ्राय आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो नै बेखौबो नुबाय थागोन आंनि भिडिअआव सोरबा नायनो गोसोबा नायबाय थाबानो जाबाय सामफ्रामबो नुखायो नामा आंखौ दे